কাৰণে আজি কোকৰাঝাৰ মাঝমজিয়াত তেখেতৰ প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰা হৈছে। মই যিসকলে প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰাৰ উদ্যোগ লৈছে মই প্ৰত্যেকজনকে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু বিশেষ কাৰণত মই চমুকে কৈ পেলাই মই আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। दा दिनै आङो अलरेडि फोसावदों एसे आगोलाव औवाबारियाव जे बिथांनि मुङाव दानि जोङो सरकारा जोङो गामि सोरां बिथांखि होनानै इलेक्ट्रिफिकेशननि मोनसे अल बिटिआरनि थाखाय प्रग्राम लानाय जादों आरो दिनै बिथांनि जे समाधि बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेवहाय इपिग्राफफोर दङ गासैखौबो जोबोद मोजां जादों। औवाबारिनि रायजो राजाफ्रा बेखौ जोबोद जोथोनै लाखिगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो दिनै नैबे जे क'क्राझार टाउननिफ्राय थांनाय आरएनबि रोड बेजों नांजाबनाय औवाबारि गामि जानानै बावखुंग्रि जोंहा EMCLA क्वार्टारसिम थांनाय लामाखौबो फिन रुपनाथ ब्रह्म रोड हिसाबैनो दिनै मुं होनाय जाबाय आरो आं सानदों दिनै सावरायनो लानाय सेमिनार बेवहायबो जोबोद मोजाङैनो गोनां बाथ्राफ्रा सावरायजागोन आरो बिथांखौ बर' माहारिया अराय फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि गासैबो बर' हारिनि जोंनि गेदेमा सानसुमै लिरगिरि आफादफोर बयबो जोथोन लागोन एबा खामानि मावगोन आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनि समाव बर' माहारिनि गोबां गेदेमाफोरनि मुसुखा गायसननाय बिथांमोननि मुङाव पार्क बिथांमोननि मुङाव सरकारि आसनि बेखौ जोङो जेसां हायो मावबाय आरो बे गासैबो खामानिफोरखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा फिन खेबसेबाव जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरखौ गोसोखांदों। दा बे गासैबो खामानिखौ मावफुंनो मदद होनायनि थाखाय आं गासैनिबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।